रायजोफोर गासिखौबो बरायना लानाय जाबाय आंनि चेनेलाव। दायो जोङो उरि एम्फौ जावनो थांबाय दं मानोना फख्रियाव ना एसे एगारदों। बे नानि थाखाय आदार लायनो थांबाय दं उरि एम्फौ। फख्रिया बेनो जोंनि फख्रिया। बे फख्रियावनो नानो आदार होनो थाखाय जोङो उरि एम्फौ जावनो थांबाय दं। आंजों लोगोसे सानै थांफाबावगोन। बे जाबाय राखां आरो सासे लावगा। नैबेनो आंनि उनाव फैबाय थानायानो राखां खदाल लाना फैखाबाय उरि एम्फौ जावैनो। हाय राखां। राखां नङालै नामा? स' जों दा थांनो ओंखारबाय, लामायाव ओंखारबोबाय थांबाय दङ। नैबे खदाल लानायनि नामखौ आं दहाय एसे सिगाङाव बुंखाबाय आरो नैबे सिखा लानाया जाबाय जोंना लावगा मेरगा। थांबाय दं। नै गामियानो दैबानासोखा। नैबे जाबाय जोंनि मथे गान्दा फिसा। औ थां नोङो स' मोनसिगोन जायगाखौ मोजाङानो दै। दालिया बोरो उरिखौनो थां। नैबे मोनसे नामा उरिया? बे दङ मोनसे। होद थाल दंबावसो। लावगा आखायसोलाय होगोन आं र' दखार सोब्रा साहा खापसे लोंगोनब्रा। नाखांबाय बिदि जानाय नङा। बियार लोङो। नानि आदारा एनाकन्दा। होद ओंखारलांदोलै गोलावनो सिखा हरदो। स' स्टार्ट नाउ। आं खदाल लाबोआबा माजों जागौमोन दे। खदाल लाबोनायखायसो जावफैनोमोन दैयाव सुवाद साला खदाल लाबोना होनदोंमोन आंखौ। आंखौसो रायबावबायलै। आंखौसो खदाल लाबोना होनबावोब्रा। लावगा आंखौसो रायबावबाय। बोरो उरियालै थालिरनि रोदा गोजालै। ओइ लावगा मा नुखे लागियो आङो। मना हमनाय लावगा। देखायनो बावदों। How sweet. Oh no. ये वाला इदिसो भिटामिना। येवा डिस्कभार बायदि मोनलायदों। जालाय नोंबो। ये वाला उरि पुक जालाय मोनसे। सिङाव मा दंलै? सिङाव थालिरनि रोदा दङ। जालाय बिदै मोनसे जालाय। नोंसोरखौ मानो लाबोदोंमोन इमान अयनाय नोंसोरो? बिखौनो जावना जाना फैदो नों दा आंजों। र' बुरि। ओइ सिखाव मा खालामबाय दं नोंनियाव हा? नोंनि मुखादो नामा नोङो? नि मुस्टेक देखायब्रा। ओइ लावगा र' निमु ब्रेक गिदिर दंलै इयाव। गैनै। लावगा ओरै फैब्रा। नेमु गिदिर दं माथो ओइ इसिबां गिदिरसिन। लावगा नों ओरै थांनानै बे नेमु दालायखौ ओरै बोलाय। आं खदालजों जावनि। मनाखौ गारबोबाय नामा नोंसोरो? गारबाखैलै। बेरेजों जाबाय। हा? बोनांगौ इखो। ओइ गाहायनिखौ। ओइ माबा आसलासो ओंखाराथ' इयाव। दद केला मा होनलाबायो बाल। मानखो जाबा आंबोलै। ओइ लावगा गियो केला आंबो। गैयालै भिटामिन गैया इयाव। ओरैनो बासा दङ। बेयावसो बुदावनो थाङो सासेया। बेयावसो बुदावनाव। मा बोखोबाय दं नोंलाय? ओइ र'। आंलाय माबा बायदि नुहुरदो दे नोंनिफ्राय केमेरायाव। मा? देब्रा नों सिरि थाबानो जाबाय। आसि भिटामिनफ्रा ढेर दं माथो इयाव। मना जाखाबाय दिनै नाया उदै बुंगोन। नाया उदै बुंनो थाखायसो फैदोंबा। जोंनो नाखौ जाहोआबा खिन्थु मोनबाय खिन्थु।
जोंबो मोनजानांगोन नाया देरबाथाय मा नङाबा जाब्रानि उदैया बेरफुगोन बेज्रि टें गिदिरबानो नोंने फेमिलि पेक जाखादों ना दानो मोजां नोंथां उदैखौ खनसे देखायलाय फाग्ला जादों नामाब्रा देखायब्रा उदैखौ सानबेसे गिदिर नायनिखौ ब्लग होनो इखो ब फिसासो दे बारा गिदिर नङा एसे आसोला डेन्जार जाबायलै गेन्द्र जायाखैलै बुटबल देर जाबाय देर जाबायना गरम जोबबायलै ओइ जाबायबो औ नो सानबेसे जाखो अ माय गड देर जाबाय माथो सिखायाव नाङो मनासो जाखाबाय हरला ना गावबागाव खामानि गावबागाव माव होमबा थांला नामा इसिनाव थांसैथ' थांसै लाखिनानै ओइ नामा हामद्र आरो सोरमोन बाथौआव ओइ नामा पागलासो माखौ एनएसपिसिआव गावसोर होख्रावना मिनियोब्रा बुरे पागला ओइ बुरे आइयालै गोलोमजोब्बायलै गोलोमजोब्बाय गोलोमजोब्बाय ओमफ्राय बेखौ दानो गारगोन नामा जा आदारखौ आदारखौ दानो होनसै दानोसै जावलियालाय नायनो हागोन ना नाखौ नोंसोरो एसे देरदों बालनि नोंनि बै गुंलेले दैयाव नाखौ नुवा गुंलेबाबो नायाखौ नुयो लावगाना मोजां खबर फैदों गोजोनथाव रादाब गोजोन मा गोजोनथाव रादाब माबायदि रादाब गोजोनथाव रादाब गोजोनथावना माबा थाव गोजोनथाव रादाब लावगा मेरगानि खौराङा लावगाबो होनो मेरगाबो होनो नामा है बारजोंलाय खनसे इयाव दा दसे दोन ओइ खनानिफ्राय होगोन नायाबो खनायाव दङ बांसिन जिरनानै नायनो हागोन नोंसोर नाखौ है नुवा नोंनि फुख्रियाव नाखौ नायलाय नोंसोर रब्राजोंबो थांनि मा हारसिं हारसिं थांबाय थायो नोंलाय फुख्रियाव गोलैबानो जाबायलै सानस्रिनोबो रोंखाया आं जाब्रायालाय सानस्रिनो रोङा रोङा जालाय उरि एम्फौ जाब्रा नों खनसे जानो होनसै जों बेखौ दा नों जालाय नों गारबाय उल्था जाबाय बा ना फैगोन ना फैया दा नायनो र' ना फैना फैया नायथारनि ना फैयाबा आं दिनैनिफ्राय आदारखौनो होआ उदै बुंजानैजों आंथ' मिथिया आंथ' जाया नोंखौनो जाहोनांगोन खनसे बिस्कुट बायदि जाबाय ब्रेकिं निउस माने ब्रेकिं निउस अ इलावानि ब्रेकिं निउस फैदों नामा लागाना ब्रेकिं निउस नाखौ लेंहरदों र' मा नाम दोनदों नों नामफोरखौ चाइनापुथि गल्डेन बाहु रौ मा ना दोनदो सोङाखै मा नाम दोनदोब्रा ग्रासकाप नानि नामानो बेफोरनो गोजा नामानि दि नामानो दि मानसिनि नाम दोननांगौब्रा बेनिफ्राय आरो नों ना फैदों नों ना नों लेंबाथाय फैयानो नाया इमान बुरजा जागारबाय ना मासे फैनाय नुवाखै आङो नाय दा नोङो लें नाया लें नङाबा आं बारजुं दा माबायदि मोसागोन बेखौ नों नायलाय दा चाइनापुथि ना चाइनापुथिसो थायो रेड पुथि एसे फिल्मनि एक्ट्रिसनि नाम दोननांगौब्रा कानु मासे दिप्लिनाखौ नायनोसै दे ओमफ्राय मासे आंगुर लताबो दं नामा ओमफ्राय मोनसे बरखारानि बर'खारानि ओमफ्राय काजल दोनदों काजल दङ काजलखौ लेंहर दा राखां आंनि आखाइखौ नों देखो ओमफ्राय दामब्राफोरनि नामा मा दङ ना दामब्रा गैया नामा दामब्रा गैया आं नायाखै मोजाङै नोंखौ नाख्ला हरो नामा आङो नाख्लायहर जायो जा बेयाव नाफोरनि नामखौ मा दोनदों खोनासंबै खोनासंबै नाफोरनि नामखौ मा दोनदों याव दिप्लिना डेका होननानै ना मासे नाम दंनो नै आखाइखौ उरिया एटेक खालामनानै बोरै खालामना होदों माबा मेहेन्दी फुनबाय थैलाय मेहेन्दी उरिया एटेक खालामदों अरजादों ना मेहेन्दी फुनदों
एटेक खालामदों उरिया एटेक खालामजायो उरि ज' जानाय थुट मल करले जाबायबा दुस ओइनो नाखौ नाय दा र' आं नासो नायनो नेबाय दं इयाव आङो हाबलाय हाबलाय दुगैगानि ना फैयाखै र' नाखौनो मासेबो फैनाय नुवाखै ओरै फैना ओइनै नायफै ओइ गस्ला सुस्ला खुनानै उदै गेन्द्रा द्रानो इयाव फेमिलि पेक होनो इखो लासै लासैनो उदै देरबोदोंसै ना आरामाव जाबोदोंथ' ठेकेदार बाबुआ जोंना अ डेन्जार जायो माने खन जाथारदोलै जां उदैया खान्थाल गोमोनाबो हास्लाबलायनो उदैजों ए खां मोनलै फिलिं हा खान्थाल गोमोननि खोथा होनदोंमोन नोङो दासो गोसोआव फैदों आङो खान्थाल गोमोन नामा इनि उदैयावनो दं खान्थाल गोमोन नाखाय इमान गिदिर खान्थाल लाद्रायलायना दङ मोनसे जाना फैदों र' इथिं जाना फैनाय बायदि नुदों आङो दंना गैलालै नायखरा खांनो ना फैया होनदों खाथियाव लेंहर खान्थाल जानो लुबैदों आयंलायनाव खेला आयंआ होफैदोंमोन दाख्लै गेसावसो एसे जुम खालामनि पिक्सार गावगोन खोमालै जुम खालामबा का या आंलाय लावा दे ब्रेकिं निउस लावा ada orang lain cakap segini lah dah ओइ अयथासार गोजा जाजोबबाय लाखाया kang mari tu ya jabra kang दाहां हा अयथासार जाबाय नालाय मेहेन्दिया हाला बोरै नुनाय आखाइखौ नायनोसां ओइ उदैखौ लाना होब्रा दे वो मेहंदी लगाए काजल उदी गेन्द्रालै बाय दा मनाया खालि जाबाय मनाखौ मनाया खालि जाबाय जोंबो थांसै जोंनि ब्लगिंआ एसेनोसै रायजोफोर जुदि नायनानै मोजां मोनोबा लाइक खालाम शेयार खालाम लोगोसे साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो लोगोसे आंखौ प्रप'ज खालामनो दाबाव सिख्लाफोरा